हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। स' लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आरबी फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बर' सावथुन। स' जाय सावथुननि टाइटेल एबा थाम्बनेलनि मुङानो जादों रोदा। स' बे रोदा मुंनि आबुं मोनसे बर' सावथुनखौथ' स' नोंथांमोना गोबाव समनिफ्रायनो खोनाखादों आरो बेनि ट्रेलार भिडिअखौबो नायखादोंमोन जानांगौ। स' बे रोदा सावथुनाव स' गाहायै गोबां माखासे आर्टिस्टफोर फाव खालामदों, जेरै रिया ब्रह्म, सिमां सैनारि, सोरां नार्जारि, मनालिसा हाज'वारि, श्रीजा बसुमतारि, जन नार्जारि, डेजि बसुमतारि, जयन्त आरो लोगोसे गोबां फाव खालामगिरिफ्रा बे रोदा मुंनि आबुं मोनसे बर' सावथुनाव स' फावखौ खालामदों। स' बे बर' सावथुननि स्ट'रि स्क्रिप्टखौ लिरदों रनजित दास बिथाङानो, डाइरेक्टरखौ खालामदों सानसोरां खाख्लारि, एडिटरखौ खालामदों जयन्त बसुमतारि बिथाङानो। स' बे रोदा मुंनि आबुं मोनसे बर' सावथुनखौ स' नोंथांमोना गोबाङानो नायनो थाखाय एक्साइटेड जाखादोंमोन जानांगौ। स' बे आरबी फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बर' सावथुनफोरखौ स' नोंथांमोना गोबाङानो नायनो थाखाय एक्साइटेड जायो। स' फाइनालि बे रोदा मुंनि आबुं मोनसे बर' सावथुनखौ स' दाखालिनो रिलिज खालामनानै होबाय। स' दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर बे बर' सावथुनखौ नायालासिनो थादोंब्ला बयबो आरबी फिल्म प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों बयबो नायहैब्लानो जाबाय। स' आरो सोर सोर नोंथांमोना बे बर' सावथुनखौ नायखो आरो माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरोब्लानो जाबाय। स' बे बर' सावथुना स' जोबोद मोजां जादों दै, मानोना नोंथांमोनाथ' मिथिखायो बे बर' सावथुनाव गोबां माखासे फाव खालामगिरिफोर फाव खालामदों, जेरै गोबां मोजां मोजां फाव खालामगिरिफ्रानो फाव खालामदों। स' बेनिखायनो बे बर' सावथुना स' जोबोद मोजां जाखादों। स' बे बर' सावथुनखौ स' दासिमाव सोर सोर नायाखै बयबो आरबी फिल्म प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों नायहैदो आरो बयबो नायनानै सापर्ट खालामहैदो, जाहाथे बिथांमोना बिथांमोननि चेनेलाव गोदान गोदान बर' सावथुनफोर लाबोबाय थानो हायो। स' लोगोफोर, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गोबां गासै रायजो राजाफोर स' नोंथांमोनाथ' गोबाङानो बर' सावथुन नायनानै मोजां मोनो। स' सोर सोर नोंथांमोना बर' सावथुन नायनानै मोजां मोनो बयबो बे आंनि बे चेनेलाव गोदान गोदान बर' सावथुनफोरनि भिडिअ आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान गोदान फैनो गोनां आरो बर' सावथुन आरो एलबामफोरनि भिडिअ आपडेटखौ मोनथिबाय थायो।